मोनसे थांनायदों आरोना माने गोबाव सम जाबायमोन भिडिअ लाइभया थ' लोगोफोर बेनि थाखाय दिलसे सरि आरोना माने लोगोफोर बहुत बिजि आरोना दासान्दि लाइफआ माने मारै बुंनो लोगोफोर नङा होमबा थ' दायो जों बेसेबां लोगोफोर आं देखानोसै माने प्रग्राम मा मा जाया थ' दायो नै जोंनिया प्रिपेरेसन जागासिनो थांनो थाखाय here we go जादों आदा hello singer how are you Hi. ready for program na Yes. how excited now जोंनिया बिमाया थांफानो लुगैना लांफा जायासिना गाबां जागासिनो नै मिनिबाबो सायाव गोसोआव दुखु सोयोनो आफाया माने एगार हरा हिनजावखौ हारसिं जायोना बेसारा साला अके दोंनायजों थांनो रेडि ओमफ्राय प्रग्रामा जागोन बहा मोननाय एसे फरेन लादो मायबा मोनदो सानजाबोलारि सोलोंसालि सानजाबोरालि अके थ' दायो थांगासिनो देखायलांगासिनो गासैखौबो लोगोफोर दायो जों थांगासिनो सानजाबोरालि गरेस्वराव स्कुलाव माने मिथिनाय बायदिबा मोनसे रुफाथि मेथाइ जागोन आरोना स्कुलावनो थ' बेयावनो दायो जों थांगासिनो आबो जों नै जोंनिया सिंगार हेल' जि फैनाय जादों जोंनिया आदा ड्राइभार सफैबाय प्रेक्टिस खालामनो थाखाय ओंखारथ'नोसै होनदो मा खालामोलै लोगोफोर दायो नै जोंनिया ब्रादार लानाव माने प्रेक्टिस खालामनोसै आरोना दसे ओमफ्राय दायो जों 7टासोआव मोनायै प्रग्राम गान थांसै नै जोंनिया बेहा गिटारिस्ट आरो किबर्ड दामो नै घन्टानि उनाव अके लोगोफोर दायो जों नै प्रग्रामाव थांनो रेडि ओमफ्राय नोंसोर आयं लानावनो जों दिनै माने प्रेक्टिस खालामबाय आरोना अ जोंनिया सेकेन्डनि औ दे ब्र ओरैबायदि डेन्जार लोगोफोरनि लामाया निजासो आरोना ट्रेनालि जिं थांनानै ओइ नुहुरनायानो सानजाबोरालि स्कुल दिनैसो फार्स्ट टाइम फैगोन आं लामाया बेनोथ' दायो जोंखौ नै माने सहैनाय लोगो लोगोनो जाहोबाय आरो ना अमा बेदरजों आरो नाजों ओरैबायदि जाबायना जोङो माखासे ओरैबायदि जागासिनो लोगोफोर दायो जों नै जाखांबाय आरोना ओमफ्राय दिनै नै आंखौ माने दिनै जोंनिया दोंफायो आंजों लोगोसे जोंनिया ब्र पुर ब्लग दुखिया ब्लग बेथ' दुखिया नङा खिन्थु मानसिया डेन्जार दोङो माला गैया दिनै माने जाबोनि पेरेन्टस आंनो आरोना माने सब मेनेजमेन्ट आंनि सायाव जाहैबाय ओमफ्राय दायो जोंनि प्रग्रामा जासिगोन ओंखाम जाबाय जों दायो ओमफ्राय ब्रखौबो एसे जाहोबाय आरोना थ' एसे देखायनोसै लोगोफोर मा जायो नङा होमबा जागायबाय गाइस इंखुरनायनि थाखाय मोसानो दे मोसानो दे सेंग्राफोराबो
स्टरेज फुल जानायनि थाखाय माने भिडिअखौ फुल बनायजोबनो हायासै लोगोफोर थ' बेनि थाखाय सरि बिनाय थाबाय ओमफ्राय मोनसे बाथ्रा आङो गाबोन थांगासिनो कार्बि आंलं लोगोफोर अके माने बाइकजों थांगोन आरो ना माने मोनसे जोंनि आबसुनि मोनसे मिटिं जागोन ना सेन्ट्रेल आबसुनि मिटिं नङाबा लोगोफोर गासै मिटिङाव जानो नांगौ देग्लाय बोसोराव कार्बि आंलं जागोन थ' बेयाव लोगोफोर दायो जों थांगासिनो माने लोगोफोर दायो हर जाबाय दे बेनिखाय आं एसे बुंगासिनो माने जा फादारमोन गासैबो उन्दुजोब्बाय आरो ना थ' लोगोफोर बाय दा वे गाबोन जों थांगोन लोगोफोर कार्बि आंलंआव थ' जाय लोगोफोर कार्बि आंलंनि सोरबा नायगासिनोबा कमेन्ट खालामबानो जाबाय अके थ' नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसै कार्बि आंलंनि धामाका ब्लगजों थ'